खुलुमबाय। बिकेडब्लिउएसनि गाहाय मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीजों लोगोसे बिकेडब्लिउएसनि गासै मावफुं सोद्रोमाफोरा दिनै मोनाबिलि 4:30 रिंगायाव बिटिसिनि सेक्रेटारियेटआव बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै बिटिसि बायजोनि बर'फोरनि मोन 13 जेंनाफोरखौ सावरायहैदों। बिकेडब्लिउएसनि गाहाय मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीजों लोगोसे बिकेडब्लिउएसनि गासै मावफुं सोद्रोमाफोरा दिनै मोनाबिलि 4:30 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै बिटिसि बायजोनि बर'फोरनि मोन 13 जेंनाफोरखौ सावरायहैदों। मानगोनां बिकेडब्लिउएसनि गाहाय मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीजों लोगोसे गासै सोद्रोमाफोरा बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै दिनैनि सावरायनाय गुबै जाहोनफोरानो जादों 1 नं बर' गामिफोरखौ आबुं फोसावनाय, बियाब दानाय आरो बिकेडब्लिउएसनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंना होनाय। 2 नं कार्बि आलं आरो डिमा हासाव जिल्लायाव रायजो जाबनाय बर' सुबुंफोरानो हाजोआरि ट्राइबेल गनायथि होनाय। 3 नं बिकेडब्लिउएसनि थाखाय जर'खा जौगाखां रां बावजा स्पेशेल डेभेलपमेन्ट पेकेज होनाय। 4 नं बिटिआरनि बायजोआव ए-टेट आरो सि-टेट आनजाद उनथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरखौ जर'खा थिसनना होनाय हाबाफारि आरो बर' मिडियाम भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय। 5 नं नागा रेजिमेन्ट सारियाव भारतारि रौनिया हानजायाव बर' रेजिमेन्ट दानाय। 6 नं बिटिआरआव सोसनजायै बिस्वनाथ आरो सनितपुरनि बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउएसि आरो सोसनजानायजों लोगोसे खोला कामरुप आरो गवालपारानि बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउएसिआव सोसननाय आरो बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै सावरायहैयो।